tepni flag to banner of sajak mani nahar mung tam otong eba tam ni bagi tini o program songsajak tong Daranya hambai sini joto media sono inero Korbuk kaisa regional committee ro kaisa one day conference a conference of Khaimala fega dai manzo fega sini honorable sir Sunjamani sini TD sini honorable DM sini madam Dolilia joto sini TW Tipra Motha YTB active warriors sini nahar mung kaisa sungjoto siu haisi जों सिनि बर' रावनो बाहायके दुलनाय बाहायके चापनाय आबो जों ग्रुप प्लेन सिनि साइफे 2021 नि सिनि सिनि पार्टी खाथिन सिनि काइसन मेसेज थानचानि बिसिंति सिंगियाव माने थानचानि मेसेज आबो जों सिनि बर'नो सिनि जे खानचानि खरां जों आबो स्प्रेड खायनि आबो सिनि डिउटी दं बर' पयतरो चा आबो जों सिया तखन बुबाग्रानि बिसिंतै जों वानसुगो पयतो खायो थानचानि बिसिंतिनो बेबनो सालसा जों माने हिने आ पयतो जों दं आबुन तिनि जों तिनि कन्फरेन्स जों गोबांमा नांकुमानि कक साजांनाय दै सालायजांनाय बस कांगो सिनि तामो सामुं खायो सिनि ताम बल तामो सिनि एचिभमेन्ट ताम खायना ना आबुन जों तिनि सालाय जों तिनि ओ वन डे कन्फरेन्स जों तिनि रो कोर्बुक माल्टिपर्पज जों तिनि रो गोबां कुथुम जाजा